যতন শারিক কাহাম তিনি ফেসবুক লাইভ চিনি টিপ্রাসা MLA MDC EM মন্ত্রী বিরোধী দল নেতা তংনাই এই যত টিপ্রাসানি আদং রং ন হাইদি টিপ্রাসানি বাঙ্গাই ওয়াইসা থানসাকে সবা খাইনে লেবান হইনাই কবক নানি বাগৈ ফেসবুক লাইভ হিসাব ফাইজা জামানি ইলেকশন ni জরাও ইলেকশন রাজনীতিক ওয়ালাইলে ন আমি সালাইও ন কিয়াবা তাবুক তো ইলেকশনে জরাই তাবুক বর্তমান যারা 21 জনা পদের পর দাল বিদাল চিনি টিপ্রামথা চিনি CPM চিনি বিজেপি চিনি IPF তিনি 21 জনা ত্রিপুরাসে MLA মন্ত্রী তনাই রক বিরোধী দল নেতা তনাই রক 30 জনা পদের পর দাল বিদাল পার্টিনি MDC তনাই রক তাই কবনি আদং তনাই রক जों যত পালখে তাবুক খরাং তিসানানি যাওয়া তাঙ্গै হিমালয় जों যতনো आंसि काहाम आंसि दफानि मै खायने हिनै जों जत नेतारन जों गसलायजौ जत पलिटिकल पार्टीनि बिसिंतिनो जों गसलायो बै हामिया आंसि मिसि काहाम हिनै फियाबा ताबुक ताकुकते बुखुग्र ताबुक काहाम हामिया सालायनो जनायो तिनि गुबुननि दफार जातिगत इस्यु हंके बर पार्टी पुतुनाया जत थानसा बुथु बुंगिथों তিনি কেন্দ্র সরকার जों टिप्रासारनो फियंना हिनै सभा खालि फेमाने ताबुक निया फियाबा जों आलादा रायजो मा सानफिका उल आलादा रायजो सानमानिया उलन लोकर पदेर परभाबे जों सुबाखा समर्थन खायका किन्तु जों लोकर बैसं मै रिजाकमा परे पदमामा परे जों लोकरनि बागै ताम खायका ताम खायमानखा 2018 लोकरक जोङो आलादा रायजो हामजा गैनैनो जोङो भोट रोखा फियाबा যখন কেন্দ্র সরকার जोङो दाबि रोनाय हिनै गसेबै रियां माने परायगांके जों आसुक थायमानै सिरिं थांखा अब खायनो हाय बबाग्रानि नेतृत्वे जों जत थानसाङैनाय जों लोक आदं संलाय फिउका 21 संथों 23 संथों जदिनो जों एडिसि बाय सेटिसफाइड या जोंनि ससियेलि इकोनमिकेलि कालचारेलि ट्रेडिशनेलि जों ताबुक डेभलपमेन्टनि कक सावैबो जों डेभलपमेन्ट खायमैया अमजदि गुबै बायथां नहै दंखांके आर बायथांग तो नहैन दङ जों जदि डिसक्रिमिनेशन खायजागैन दंखांके जों आसुक थायमान मानि यागल जों तेबो रेसपन्सिबल मान नं जों तेबो सभा कतर खायनो नं आसुक थायने यूज खायनो ताबो 2014 लोकसभानि सिगां केन्द्र सरकार स्वयं मिनिस्ट्री अफ होम एफेयार्स बसाक बायथां साकलायका ट्रिपार्टाइट एकर्ड बु साइन खायका अमन सिगां IPF ति बायबो खायजा अमन सिगां ATTF बायबो एकर्ड खायजा TNB एकर्ड खायमानि बु फुलफिलिंग या गेताबो अमा हायके एकर्ड खायमानि या गुलो जों खाम दंखला ताम ताम लाय खातम लायफानो बास्तबायन इंगिया मांगै थां गेताबो बास्तबायन इंगिया 6 मास नि बिसिङो जोंनो ख्लाय रनाय हिमानि केन्द्र सरकार तक 18 मास लाय 20 मास जों तंखा हिमानि बिसिङ तै गेताबो काहाम के बिसिङो चेरै नायखाके सिनि हास्तेनि गुबुननि दफार थानसा खायने दिल्लीयाव थाङै केबें लाय सिनि जेखुनु डिमान्ड ना अमका गुबैको
কিন্তু जोंके চেয়ার পদ পোস্ট ন হামজাগৈ বুকুক বাই দফানি কক সাবো পদ নানা বাগৈ দফানো आंसे हामजाकुगो बै हामजागि हने चिरिक चिरिगैनाय खरक ब हामया आंसे अरिजिनाल हने ब डुप्लिकेट हने जों खरक यासो सुलाय दं तिब्रसा कियाबा जे नांगमानि जागा जे जागा कक साइनानि जागा जों कक सारा गया आसुक थै केप्लाना किरि जागै इनके लुकुरक्सनो बहुत रोई पास खाइमाने लुकुरक्सनो सपोर्ट खाइमाने ताम लाभ लुकुरकनि ना डेभलपमेन्ट ना चुबाचु ना चिनि दफानि थिनांनि फिउचारनि बागै जों कक साइमाया ताम लाभ तामनि बागै जों बहुत नायबो तामनि बागै जों नेता संनाय अमनि बागैनो आं बखा सरि मालि आङैनो आगे आइपिएफ ति खाइफ्राव मम हाइकेनो मुभमेन्ट खाइनाय सारा त्रिपुरा राज्य गामि गामि गुरखा खाइफानो बाक्सा नेतारक आफ्राव जाजागियान खा दुमजागो आनो नरलायो आं याकारि रेखा खाइलेस दिनै उलो खाइलाय मालिया दाबो गुबाग्रानि सुबा सुबाय बकेबें यांमा बायतिनि अरबतिन सबा खाइनो सुजुग बानखा आं सबा खाइतो ठीक আছে आं सिनजमै मानो किन्तु ताम खाइनेबा मोसा मायो मथना कतर कतर तंगै सिबरक सबा खाइया गाके आं सिनजफान तो सबा मा खाइनाय मोसा मायो कतर कतर तंगै रबो सबा खाइलिया सिनज सबा खाइनानो जाजागलिया के बाइकिं लाइनाय आं सिनज तो सबा खाइना मुसुंगिया किन्तु आं सिनज बाइ दंगिस मानो खरो ताबो आं आगोलनि सिमिक दिल्ली जरा हिनि थाइमानिबो गोबां मा बोखाव बिरमान दुखर तैनाय दफानि फियक जागोन इमांनो नुबैनाय हिनि थाइमा जागा मुखा सिनि हाताय कतर लुकुरक ताक 75 बोसोरनि आगोलाव लुकुरक तैमा नंगिया पार्टी ने थाङो फायो नेता सोलाय जागो नेता गाहाम थाङो फायो किन्तु पाहारनि समस्या हाथायनि समस्या हासुंनि समस्या समाधान गैया दैमा नुगिया लंत्राय बरमुरा साकांतां सामनो हाथाय कपलंनि तिप्रासा सिगलारो बेंगालुर गुवाहाटी शिलं ट्राक ड्राइभार हायाके बइनि आरो सेलें मा खाथबै दं जतन यगना मुसुक जागो यंगना मुसुक जागै नां नुक इमानखा जे हाथायो जों नेतारक तै खानि माया खता पर्यन्त तामके आ हाथायनि बररआनो तै दफानि बागै चबा खायना थांगैनि आं सिनजन पर्यन्त आं आइ सिनजन पर्यन्त तै खानि रहो मिनार वाटार तै साबाय नंगै एखाने बरक सुबा हरो दिन हाजिरा 500 टाका बरक आजेनान सेभ करै अ सिकलारक शिलं बेंगालुर गुवाहाटी सामुकतां तंमाने नगो जे रहनाय निजे जानाय बने सलाव रांक्रे ट्राक ड्राइवर खाइनाय बुसग रिक्स खाइनाय गाड़ी चालगै मा दङ सलाव रांक्रे फ्यूचर करे गोबा गैयानो मुक्ति सकरिनि काबै रहरबाय अ हासुग हुक खाइजानाय र खाइसमु ममफलाना दै खानै रहर दिन हाजिरा किसी सामान माने ममफल थालै रां 200 फान मायानो 500 आनो रहर अ बरर बखसके बखा नांजागै बसके यंगना मुसुबो यानो चोबा खाना आं हाय सिनज तिनि नंखार मानो सामसेके चोबा उगाके मसा मायं मथना कटर कटर नेता तंनाय रक नरक जुदि नंखार कांके बर बखा खुलो ओइ जान पान रनानि तियार तंग चिनि तिप्रासर चिनि हासुगु तंनाय लुकुर जों नेतार लुकुनि बोट बाइसन संजांनाय र आगुलै थांगा केचिनि नन बोद्रि रहनाय रंग नर आगुलै निजे नग पन्द मुथै रहया गोबां माने नेता नख नग मुथै पन्द रहया कतर कतर कक्साव नग मुथै माइ खपसा पन चारि रहरमाया किन्तु नरक नेता रक थांगा के बर गाड़ी भाड़ा व्यवस्था खाइ रहरो नग मुथै मांस तक देशी तक तंग तानि चारि रहरो दफाने बागै सामुं तांगनि हामजागै किन्तु आबनि बदलासों तामरो बरंनो तामरो इमाखासों बरंनो ना बरनो जों किछु डेभलपमेन्ट दो ना बरनो जों
আজে ওই রেই মানো আজ সেব রেই মানো না চাকরি বাকরি চিনি যুবক जों ঠিক মতো রেই মানো না বনের বাকি जों ফিউচারनि বাকি जों সবা ঠিক মতো খাই মানো শুধুমাত্র जों রাজনীতিক গলিয়ার ফনা হামিয়া দম না হামিয়া ফনা কানা নাই টকা ফনা মানা নাই টকা ফনা ঠিকলাই দে ফনা সতন দে ফনা তিসা দে ওরা ক্রেডিট না দে ওরা ঠিকলাই লাই দে आं kaham bo hamya omo simisi जों खालाय दङ amno kari जों पाप खालायना गासिन तिब्रासारनि बागै बोखाव दुख नांगौ आउन बागैनो आं सिनजफान सुगयाफानो दिनै आगलनि सिमि दिल्ली जरा ताक हिमितो आनि जागा जदि ताबो लिडार कतर कतर जदि हिम गांगाके थानसा खायनाय जाय आं ग्यारेन्टि रिसाव साप्ता कैसा खनिया केंद्र सरकार रेंगै व्यवस्था मा खायकामो किन्तु जों कक्सिमि कतर कतर साइमानो वालाय मानो हामिया सालाय मानो त्रिपुरानि लोकल मीडिया सोशल मीडिया किन्तु जों सामो सिनि जिरो सभा खायतनि जों जिरो आमबागिना तिनि मा कबगो फायदे आगुनि सिमि दिल्ली जरा आं सिनजसे हिमैनाय तिनि चबा खायमानो सिनि 21 जन एमएलए तिप्रासा सीपीएम बीजेपी तिप्रामथा आईपीएफटी कतर कतर जों सालायमानो फायदि दिल्ली 9 तारिख 10 तारिख थानसा के वाइसा असुक रे तिप्रासानि बागै थानसा के वाइसा असुक वाइसा खरां तिसादि केंद्र सरकार अमित शाह जी नरेंद्र मोदी जी जों जे कग्रमानि न फुलफिल खायदि आया के जों सरकार बंग खायरनायनि सालसा साहस खायफाय साबायदि पार्टी लाइन नि फातर थांनाय जाति लाइन सालसा कक साबायदि जितेन चौधरी बाबू रामपद बाबू दा विकास सं 21 जन एमएलए मंत्री 30 जन एमडीसी थाई जदि तिनि थानसाके जदि उनि 9-10 तारिख 8-9 तारिख जदि फाइ आं चबा खायफैगांके जों जदि जत पालके जदि खरां थानसाङै जदि खरां तिसागांके तेलेंगाना जदि मानै मानगांके झारखंड जदि मानै मानगांके जत पालके आरो निबो कोनो पार्टी पोटी हिलियाके खरां तिसालाय मानि यागुलो जों तांगै माया खालाय चिनि जत नेता रक जत एमएलए रक थानसाङै खरां तिसागांके जत कर्मचारी रक आं बिश्वास दं आं पुइता दं जत नन कोअपारेशन मुभमेन्ट खायनाय रेडि दं तिनी आनो साब चुबा खाबर दिल्ली जरा हेमी फाइमाने ओ हासुगो तैमा नंगिया र ओ हासुगो हुक खाइजानाय र ओ ट्राक ड्राइवर र ओ बल फालिजानाय र ओ मोनि रेस्टुरेन्ट सामुं खायनाय र ओ कर्मचारी थंजागै दंनाय र बरगान तिनी चुबाव बर तियार दंगो नेतार थानसागा चबा खाइजांके तिनी खोनानो बर जे कोनो सिचुएसन न टेकेल खायनाय नेतारनो लगेरनानि चबाव लगेरनानि बर तियार दंगो फायदि आनबाय आं कबगो तेई वैसा कबगनाय नरक जदि किसिसे डाकार खांगा जागा किसिसे दुमखाक फैगांगांके किसिसे फानगांके तिनि तिप्रा सार कुसुं कुसुं निबागै यक सामा मानै थांनाय आर आ यक सामा मान यागुलो बने हामारि आ हामारि कुपलुं ओंगैनाय नरक तिनि जेसेबां करापसन खै राङा जदि जेसेबां जातिनि एगेन्स्ट सामंताङै राङा जदि आमो बाहान खामानसे आबनि बाहान जुदांनाय आबनि बरम जुदांनाय आंहाय सिनजन साबो बरम रनाय मोसामायं लिडार कतर कतर बुसकाङो फाइ चबा खायका आंहाय सिनज न बैसिनिगला नरनन सिनि नायबो नरनन लगे रखथारनाय थियाबा नरक नस नंखारिया नरक खासि खाया नरक जे खायनैनो परन्तु केबेंगो जे खायनैनो पर्यन्त से उंगलाव हामिया सालायो केबो केबा राजनीतिक फायदानि कारणे मीडिया फायनाय हामिया सापायो केबो केबा उंगलाव खवैनाय टिटकार राय मुलिलायो मायके बायके दफायक नाय मायके बुवाग्रा साइजों चबा खाय दफा फियक माया फियाबा नरक जदि पालके जदि अपजा हिलिक न रुजुर खांके पजा हिलिक बो हेलेङै थां चबा कतर बो चबा कलायङै थाङो कैप्टन उइलियामसन सामान नेतृत्वे मेघालय जखन थानसाङै चबा खायका इजिली मेघालय मान थांका
লাল ডেঙ্গানো যত পাল পাল লগের লেখা মিজোরাম হার মানি থাকা जोंबो যদি আমতেকে চবা খাইকাঙ্গে তাঙ্গাই जों মায়া তংনাই আমন বানি নরন প্লিজ ইয়াথিগ্রম আং কবগै খুলুমো आं तिनी तिप्रामथानि फ्लेग बालै फाइया इन्डियानि फ्लेग बालैसे भारतनि संविधान रिगैसे भारतीय हिसाबै जों तिनी चबा खायो आं खरसे तिप्रासाङैसे तिप्रासानि दायित्व पालन खाय आं सिन्ज फाइदि जतम समय हरना आं कबो 9 तारिख 10 तारिख फाइदि पालखे चबा खेलिनाय पार्टिनो ता नासिकि सिगां जातिनो नासिकि चबा खेलिनाय जातिनो नासिकि चबा खायके जातिर याफा फेरैनो नरनो लामसगनाय याफा फेरैनो नरनो हामजागनाय याफा खुलगैनो बर नरनो चुबानाय आबां नुखा अजे आं चबा खायमान बिसिंतै गबै गथारबाय चबा खायगांगे लुपुराव लगेरु फियाबा नरक लगेरि आंगांके सिनि थिनां सिनि फ्यूचर सिनि बसाबुतिरनि फ्यूचर मोनाको कमलै कमावै थांसिनाय फियाबा आं आमतिंना रेगला नरक लगेरि खांगांके तो काहाम फियाबा नरक लगेरि आं सिनजो फनो आं सिनजो ओइ मानो फियाबा आं चबा खायवैनै थैगला चबा खायनो नांगांगे थैनाय कगतंग दि थियरि अफ सार्भाइवल इज द स्ट्रागल फर एक्सिस्टेंस জীবনে বাঁচার সূত্র হলো জীবনের জন্য সংগ্রাম বাঁচার জন্য আমি সংগ্রাম করে যাব गोथां तनो बां चबा खायथानाय आनि जाति दफानो मोथां नारना बां चबा खायथानाय गोथां तंसाक शक्ति कमङै मानो किदानि मनोबल आनि बखानि जे फान आनि जे इच्छा शक्ति अब कोनो क्रमै कमङै माया नर फाइकांगे काहाम फाइदि आं नरनो याथैबाङै खुलुमैनो कबगो फाइदि पालके खरामति सालायनाय आर फाइलि आंगांके बा चबा कुतुक आं मा खायसिनाय चबा कुतुक खायनो बतियार दंगो लुकुरक बाय तामखे आं मालाय फिनै तेइसा ताबुक जदि नरक फाइया नरक दागारि आंगांके नरक जदि लगरि आंगांके लुकुरक बाय पाल मिलिवैनै तैबो ग्राक कुतुक चबा खालिनै थैके थै कसकथों जेल के जेल मा हाबथों बर' मनुष्य सालसाहायनो मा कमरनाय जेसेबां नों मन्त्रि मिनिस्टार एमएलए एमडिसि इएम सीएम अपोजिशन लीडर बर' नेता चेयारमैन ओइ तंदै जतन सालसा मा फैनाय जेसेबां वीआईपी ओइ तंदै जतन सालसा हाया कारि मा थानाय आं माया करनाय किन्तु या करना सिगां एमन एकटा सामुंखाय खालामनाय सक्सेस इंगैबो महात्मा गांधी हिंजांनाय जात सक्सेस इंगैबो नेताजी सुभाष चंद्र बोस भगत सिंह राजगुरु सुखदेव रानी लक्ष्मीबाई तातिया टुपी है मुइतो नारजानाय जात किन्तु बखर कंगला गुबुननि दफानि याथेक तलाव आं बखर कंगैनाय तिप्रासानि बखरखौ सम फुलै आं सागला नांखाके सर बखरक रारनान रेडी दङ तत्रा रायखिबिनाय तत्रा राजांनाय फियाबा तत्रा कोनो दिन कंगला बुनि दफनि याथेक तलाव चिनि हाव चिनि शासन चिनि हाव चिनि अधिकार स्नामनानि बागै आं सिनजफान चबा खालायनो थांनाय थैया तंसा गरतै नरक लगेरि कांकाके कामक नरक लगेरि आंकाके पाब्लिक जनताना तैनाय लगे आं तेइसा जेहेतु पाब्लिक रक सुबाखा हाजुगो तंनाय रक आनो सुबाय रहर का तै खपसा खानका रां 500,000 2,000 के सुबा लायखा ट्राक ड्राइवर रक सुबाखा कर्मचारी सुबाखा बोरै रक सुबाखा आं बोरै रनो मा सोंनाय आं कर्मचारी नो मा सोंनाय आं पारानि बरनो मा सोंनाय आं हाजुगो तंनाय नो मा सोंनाय बसकांगो ताम खालायनाय जे चुबानाय जे लगेरनाय जे यंग नाम सुनाय मा सोंनाय जों ताम खालायनाय पालखे फियाबा केसेन गसेगला थैथानाय फियाबा केसेन गसेगला दरकार नाखे जातिनि बां हिटलार फाने हिनजाकथों लादेन फाने हिनजाकथों फियाबा आंनि जातिनि बागै जातिनि फियंना बागै गाहाम हिनजागै मेका हामिया हिनजागै फान मा थैनाय तब जातिनि बागै चबा थैनाय बैनि थाने बिलेन नङै मानो फियाबानि फ्यूचर तिप्रासा चिगन चिगननि बागै बैबाय बिलेन हिनजागै फान चबा मा थैनाय
जों तिप्रासा साबनो जों चेलेन्ज होरलाय साबाबो चेलेन्ज होरो जों तिप्रासा चेलेन्ज होरलाय कुनो लाब गरै चेलेन्ज होरनायखे गुबुननि दफा बे चेलेन्ज होरदे जे दफा जोंनो फैसा लगै दंफाय चेलेन्ज होरनायखे केन्द्र सरकार जे जोंनो कग रुइनाय कग नारगे बरफ चेलेन्ज होरदे जों तिप्रासा चेलेन्ज होरै ताम माननाय तिप्रासारनो बकरखौ सम फुलैनाय सालजा सालायनाया हिंजाखै ताम माननाय আর तिप्रासार नर्न लगेर उइनाय ताम लाब माननाय आंहाय डेभिड मुरा सिं थै थानाय कमरि थांनाय बर' मनिस सालसा जतर कमर नोंहाय आंहाय नेता कमरि थांनाय थियाबानि क खांनायखे नेता कमरि थांथों पार्टी कमरि थांथों जाति गोथांतनो नांनाय तिप्रासा गोथांतनो नांनाय तिप्रासानो मोथाङै नारनो नांनाय नेशन फर्स्ट तिप्रासा से पहिला सिनि दफा से गोथांतनो नांनाय सिनि दफा से मोथांजर नांनाय नेताजी सुभाष चंद्र बोस कमाई थांका भगत सिंह कमाई थांका राजगुरु सुखदेव कमाई थांका रानी लक्ष्मीबाई कमाई थांका तात्या टुपी कमाई थांका महात्मा गांधी ने मल थांगैसे भारत स्वाधीन मानसि किन्तु भारत तो कमाया भारत तो कथांमा थांनाय ठीक माय चिनि तिप्रासाबो कथांतनो आंहाय नेता कमाई थांथों नरहाय नेताबो दरकार नांखे बुसु उंगै बासाखौ हगै साबखाय कमाई थांथों कोन खति गरै कियाबा जाति कथांतनो नांनाय अमनाने पाइथाक আর জাতি ন मोथां नारंनाने बागै जेकुनो मूल्य जेकुनो प्राइस रनाने आं डेभिड मुरा सिं तियार को आं सिनज नरनो लगेरना बागै कबगो हिंदी बाय बांला बाय कबग फिनाय कब बर बाय बुजिया गाके 9-10 तारिखआव फाइबाय दे थानसागा खरंति सालायनाय আর नरक যত ফাইয়া ওই যদি সব আমা খাইনি গাকে डेभिड मुरा सिं तिनि डेट अफ कग्रु जे कोनो मूल्य जे कोनो प्राइस रनाने आं तियार दङ जे कोनो सिचुएशन टेकल ते फेस खाने रेडी दङ दरकार नागे ततरा राजा थांथों दरकार नागाके जेल के जेल थां फियाबा तिप्रासानि बागै तिप्रासानि मानथाय मानसा जरतै सभा खलाय थानाय इलेक्शन नि परे दाबि रनाय अथिरि बाददि पहिला तिप्रासानि सल्यूशन खायदे तिप्रासा जाति गोथांतनो नांनाय तारपरे इलेक्शन निर्वाचन नेतागिरि खालिनानै चिन्ता खायदैस लुकुरखौ बुचिका सिजाका बोर्ड रफानो तिप्रासा कोनो माना बागै बोर्ड रिया आम मानका 75 বছর तिप्रासा ना একটা টাউন ना একটা कॉलेज यूनिवर्सिटी काहाम ना कैसा काहाम फ्यूचर ना कोनो निजेनि कपय मा पढ़नानै कोनो सुबिदा ना कोनो मान सम्मान ना कोनो रोजगारनि व्यवस्था किच्छु माया 70-75 বছর पार्टी सलाय जाका दल सलाय जाका सरकार सलाय जाका नेता सलाय जाका कताल नेता आसायका कसम नेता थैका रंग बदलाय जाका फियाबा तिप्रासानि फ्यूचर तै कपाल बिरमान सलाय जागाको और ओ कपाल न सलायनानै बागै डेभिड मुरा सिं जे कोनो मूल्य जे कोनो सिचुएशन टैकल खाइनेसि होक गणतान्त्रिक होक अगणतान्त्रिक ताबुक तो महात्मा गांधी लामानन फलो खाइतंगो किन्तु चिरजीवन महात्मा गांधी लामानन फलो खाइथान माने कगेस नांखांके कठिन लामाफान मारमनाय कठिन लामाफान रमनाने तियारथं हामबाय तिप्रासा आयुग्लबथं बबाग्रा आयुग्लबथं चिनि 184 বছরनि राजानि बसं तिप्रासा आयुग्लबथं तिप्रासा दाक्तिनो फियक जाक्सिथं ते जत्तनो पालके थानसाके चिनि चबानो जों मोथांगै चिनि चबानो जों थाख्लै एखे खायै चिनि तिप्रासा दफानो तिप्रा हानो जों फियकनानै बागै जों बुसखांसारते यात्रि क्राग्रम हामबाय जय हिंद।